खुलुमबाय BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। सुबुंथि थान्दै मुंख्लं बिनेश ब्रह्म माखरसालियाव 21थि थैनाय सान फालिदों। BTCनि गासै सा 109 गावबुरा बिथांमोननो BTC सोरखारनिफ्राय गसाइगाव साब-डिभिजनाव गोदान एन्ड्रइड मबाइल राननानै होनाय जायो। मबाइल होनायनि गुबै जाहोना जाहैबाय गावबुरा बिथांमोना जाहाथे ओनसोलनि रायजो-राजाफोरजों अरायसम मोजाङै सोमोन्दो लाखिनो हायो होननानै BTCनि गाहाय मावगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायो। तालिबानआ दासान्दि भारत हादरनि हेंथायै गावसोरनि गुबै गोहोखौ दिन्थिनो हमबाय। तालिबानआ भारतनिफ्राय लांनाय आरो लाबोनाय हान्था-मेलानि सोमोन्दोखौ बन्द खालामबाय, जेराव गोरान फिथाइफोरनि बेसेनफोरा गोब्राबै बारायनो हमदों। दिल्ली नोगोरनि बयनिख्रुइबो देरसिन गोरान फिथाइनि बाजारफोरा गोख्रै 20% सिम बेसेनाव सौहैदों। BTC ना फिसिग्रा बिफानआ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गेजेराव ना रोगाग्रा भेन गारि रानदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि ओनसोलाव दैजों लोमला जानाय दुखुथिया नखरफोरनो PMGYनि जोहै न' लुना थाबैनो होगोन होननानै BTCनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। थांनाय 18 आगस्त खालाराव बुधबार सानखालि फुंनि 9:30 रिंगासो सावगारियाव नुनाय सिख्लाया गोमानानै दङ। गोमानाय सिख्लानि थंआ जाबाय फाहुराबारि, कुमरिकाटा, लासो हाजारा, बाक्सा थाना, तामुलपुर मुं पुरिसामिता बर', 19 बोसोर बैसो। बेनिखायनो सावगारियाव नुनाय सिख्लाखौ बहाबा नुयोब्ला 9949082706 9949082706 बे नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय खावलायनाय जादों। बाक्सा जिल्लानि आथियाबारियाव 8 नं वार्डनि दालिमि बर' नखराव गोबां अखा हानायनि जाउनाव नखरनाङैनो दैजों लोमलानानै दङ। न'-बां गासैबो दैजों लोमलांनायनि उनावबो बिथांमोननि दुखुथिया नखरा दै लोमलानाय न'आवनो थानो गोनां जादों आरो हानि सम दै लोमलानाय न'आ हरखौ बारहोनो नांगौ जादों। बिथाङा फोरमायदों दि दासिमबो सोरखारनिफ्राय खबर लाफैनाय जायाखै होननानै फोरमायो। बिथांमोना आसा खालामो दि सोरखारनिफ्राय एसे सहाय मोनोब्ला मोजां जागोन होननानै दुखु फोरमायो।